दिनै गिबियावनो क'क्राझार प्रेस क्लाबनिफ्राय बेयाव नुजानो हानाय गासैबो जार्नालिस्ट नोंथांमोननिसिम जोङो दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय गिबियावनो फुंबिलिनि गाहाम हामलायथि नोंथांमोननो बावहरग्रोबाय। बे समाव जोङो मोनसे हाबाफारिनि थाखाय दिनै नोंथांमोननि सिगाङाव बे खौरां मेलखौ लानाय जादों। दा जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादा जों गुबुन गुबुन समाव गुन गोनां सोलोंथाइनि हाबाफारिजों सोमोन्दो लाखिनानै गोबां हाबाफारि लाबोनाय जादों। बिनि गेजेराव मोनसे हाबाफारिया जोङो आसा खालामनाय बायदि जोंनि ओनसोलनिफ्राय आसाम आरो जेरावखि जाया बर' थानाय ओनसोलनिफ्राय जोङो मिजिं थिदोंमोन जे आसामनि सिभिल सार्भिसानो जा आरो भारतनि UPSCनि खुंजानाय जि सिभिल सार्भिस एग्जाम बेयाव बाहागो लानानै आनजाद होनानै उथ्रिसारनो हानाय जोंनाव जोबोद नैबे ओनसोलाव जोंनाव मोननो थाङाखै बा उथ्रिसारनो हायाखै। गोबां समाव गोबां नाजानायजों गावबा गावनि नाजानायाव माखासे बिथांमोनहा जाफुंसारनो हादों। नाथाय जोङो बे समाव दिनै जिबाजि मोनसे जोंनि ओनसोलाव जोङो मोनदांदों जे गोबां बे आनजादखौ होनो लुबैनाय बा होनो साननाय फरायसायानो जा आरो ग्रेजुवेट पस्ट ग्रेजुवेट जायखिजाया सुबुङानो जा बिथांमोनहा गोबां एवेयारनेस बा सांग्रांथि गैयैनि थाखाय हायाखै एबा बे आनजादनि थाखाय थाम-थिम खालामनायाव मा सहाय नांगौ मा रोखोमैहाय बिनि थाखाय प्रिपेयार खालामनांगौ बेफोर गासैनिबो थाखाय बिथांमोनहा जिहेथु गोबां समाव जोङो मिथियालासिनो थायो एबा जोङो बावहाय माने थाम-थिम खालामनो थाखाय जोङो माखासे राहाखौ जों लानो हाया। दा बिनिखायनो जोङो फैगौ 25 जुननिफ्राय लानानै 6 दिनसिम जोङो गुबुन गुबुन जायगायाव 6था गुबुन गुबुन जायगायाव जोङो बे हाबाफारिखौ लानाय जादों। जि हाबाफारिया UPSCजों खुंजानाय आरो APSCजों खुंजानाय बेफोर गासैनिबो सिभिल सार्भिस एग्जामनि सोमोन्दैहाय बेयाव सांग्रांथि जागोन बा ओरियेन्टेसन मोनसे प्रग्राम जागोन। दा बे हाबाफारिया क'क्राझाराव जागायगोन 25 जुनावहाय आरो बे हाबाफारिखौ बेखेवनानै होगोन जोंनि मानगोनां श्री हिरेन नाथ जाय बिथाङा ADGP आसामनि स्पेशल ब्रान्चनि बिथाङा बेखेवगोन आरो लोगोसे बेयाव गोबां सिभिल सार्भेन्टसफ्रा बाहागो लागोन जोंनि बुंथिगिरि आलासि महरै। आरो लोगोसेयै बे हाबाफारिखौ दिल्लीनि मोनसे IAS इन्सटिटिउट बिकन IAS इन्सटिटिउट होननायनि सासे फेकाल्टिया फैनानै बिथांमोना जोंखौ बावहाय जोंनि ओरियेन्टेसनाव होफैगोन। जाय ओरियेन्टेसनखौ बिथांमोना IAS बा UPSCनि थाखाय प्रिपेरेसनाव जि आयदाखौ लानानै प्रिपेयार खालामनांगौ एबा माबोरैहाय जोङो बेखौ प्रिपेरेसननि लामायाव लांनांगौ बिनि सोमोन्दै बिथांमोना जोंखौ फोरमायगोन। दा बे हाबाफारियाव जोङो दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय खावलायगोन जे गासैबो जाय बिथांमोनहा ग्रेजुवेट बा ग्रेजुवेट जानो थांगासिनो दङ नोंथांमोना गासैबो बे हाबाफारियाव बाहागो लानो हागोन। आरो बेयाव बाहागो लानो थाखाय जोङो मोनसे गुगोल फर्मनि दारैहाय रेजिस्टार खालामनो जोङो मोनसे लिंक हगारनानै दोनदों। आरो नैबे खौरां बिजोंनि गेजेरजोंबो नोंथांमोनखौ खावलायगोन जाहाथे बे जोंनि गुगोल फर्मनि दारैहाय नोंथांमोनहा रेजिस्टार खालामो। मानोना बेयाव जोङो 6था जायगायाव खालामनाय जागोन। सारा आसामनि इन्टारेस्टेड बेवहाय जाय नोंथांमोनहा बर' केन्डिडेट्स बिथांमोना बे ओनसोलनिफ्राय एप्लाइ खालामनो हागोन। जेरै 25 जुनाव क'क्राझाराव जागोन, 26 जुनाव बिजनियाव जागोन, 27 जुनाव मुसलपुराव जागोन आरो 28 जुनावहाय उदालगुरियाव जागोन आरो 29आव तेजपुराव जागोन आरो 30 जुनाव गुवाहाटियाव जागोन। दा बेनिखायनो बे गासै 6 दिननि हाबाफारियाव नोंथांमोनखौ बाहागो लागोनखौ मिजिंथिबाय। आरो लोगोसेयै जायखिजाया मददनि थाखाय जोङो बेयाव 3 मबाइल नाम्बार होनाय जादों आरो बे मबाइल नाम्बारखौ आं फारियै फोरमायनो लुबैदों। 8638472169 खेबसेबाव बुंदों 8638472169 बे जाहैबाय गिबि नाम्बार। आरो नैथियाव दङ 8938559617 गोरोन्थि जादों आं खेबसे बुंफिननो नागिरदों 8638559617 आरो 7 आरोबाव लास्टआव मोनसे नाम्बार दंबावो 9435120001 बेखौ आरो बुंफिनदों 94351230 एबा 301। दा बे 3 नाम्बाराव नोंथांमोना
जायखिजाया मददनि थाखाय बेयाव कल खालामनो हागोन आरो बेजों लोगोसे जों मिजिंथिदों जे गासै नैबे हाबाफारिनि गेजेरजों दुलाराय बर' फरायसा आफादा जोंनि नैबे ओनसोलनिफ्राय बा गासै आसामनिफ्राय गासै जोङो मिजिंथिदों जे बर' सुबुङा बा बर' जोंनि गासै हास्थायनाय बे सिभिल सार्भिस होनो हास्थायनायफ्रा उथ्रिसार जानानै भारतखौ खुंनायाव भारतखौ सामलायनायाव भारतनि खुंथाय बेबस्थायाव जौसिन मासि लानानै खामानि मावनांगौनि थाखाय एबा आसाम हादोराव जौसिन मासि लानानै खुंथाय बेबस्थायाव खामानि मावनो थाखाय दिनैनि समाव जोंनियाव गोबां सिभिल सार्भिसनि आंखाल दङ आरो बिनि थाखायनो जों हास्थायो जे अरायसम बे मोनसे आनजादखौ गोबां फरायसा गोबां केन्डिडेटफ्रा बेखौ होनांगौ आरो जों बे सांग्रांथिनि गेजेरजों जोंनि ओनसोलनिफ्राय जेसेबां बे सिभिल सार्भिस आनजादफोर जायो बेखौ मोनसेबो ओरैनो हगार हरनो नाङा एबा जोंनि सोलोंसा बा जोंनि फरायसाफ्रा बे ओनसोलनिफ्राय बेखौ आनजाद होनानै उथ्रिसारनो थाखाय अरायसम सेस्था खालामनांगौ खनसे नङा खननै नङा गोबां खेब होनानैबो दिनैनि समाव जोङो गोबां पास जानायखौ जोङो मिथिनो मोनो एबा बेयाव एनि ग्रेजुवेटआनो हायो बेखौबो जों मिथिना लानांगोन जे जायखिजाया ग्रेजुवेट एनि डिसिप्लिननि ग्रेजुवेटआनो जाया मानो बिथांमोना बयबो बे आनजादखौ होनो हायो आरो बिनि थाखायनो दिनै जोङो बे सिभिल सार्भिसनि जे सांग्रांथि बेखौ जोङो दुलाराय बर' फरायसा आफादा गिबि फेजनि थाखाय नैबे बोसोराव जों बेखौ खालायदों आरो बे बोसोरावनो आरोबाव जोङो नैथि खेबनि थाखाय गुबुन गुबुन आसामनि दाब दाब जायगायाव जों बेखौ खालामनाय जाबावगोन दा बेखिनि समाव नोंथांमोनखौ नैबे खौरां बिजोंजों जोंखौ नैबेखौ फोरमायनो खाबु होनायनि थाखाय नोंथांमोनखौ आं बे समाव साबायखर बावदों आरो मिजिंथिदों बेयाव फरायसा एबा गासै ग्रेजुवेट्सफ्रा बिथांमोना गोसो थानायफ्रा बेयाव एप्लाइ खालामनानै रेजिस्टार खालामनो हागोन आं बेखिनिखौ खावलायनानै दोनबाय गोजोन्थों बेयावहाय जोङो अरियेन्टेसनाव लिमिटेसननि जोङो दोनाखै नाथायबा फैनानै जोङो जि जायगाफ्राव लागोन जोंनि अडिट'रियाम बा हलफ्रा जोंनिया 300सो जिरायजानाय जायगा दङ जोंनि क'क्राझार बादियाव बिजनियावबो जों बेबादि जायगायावनो लागोन दा नंखायनो बेबादिसिम जागोनखौ जों मिजिंथिदों आरो बिनि बारा जायोब्लाबो बिथांमोना फैनो हागोन खोनासंफैनो हागोन मानोना बे बयनिबो थाखाय आरो जाय बिथांमोना इन्टारेस्टेड बा गोसो थानाय बिथांमोना निस्सय बे गुगोल फर्माव रेजिस्टार खालामदों आरो माखासे अलरेडि खालामखाबाय जों मिजिंथिदों बे हाबाफारिया जोंना सानसे समाव बेयो मोजां मोनसे फिथाइ थायगोन आरो बेजों जोङो मोनसे जाफुंसार महर मोनगोन नोंथाङा सरखारि साख्रि नागिरदोंना नोंथांनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां नोंथांनि थाखाय दं एडुकेट पइन्ट जेराव नोंथाङा सोलोंथाइ लानायनि गेजेरजों सरखारि साख्रिनि गुबुन गुबुन रोखोमनि गोब्राब आनजादफोरखौ उथ्रिसारनो हागोन आरो गावनि आथिङाव गसंथानो हागोन बे एडुकेट पइन्टआव नोंथांमोना एसएससि बैंक पिअ बैंक क्लार्क बैंक एसअ इउपिएससि एफएससि डिफेन्स रेलवे स्टेट इन्सुरेन्स एएअ एडिअ एसिस्टेन्टजों लोगोसे स्टेट लेभेल जब आरो माखासे सरखारि साख्रिनि आनजादाव गोनांथि जानाय आयदाफोराव सोलोंथाइ लानो हागोन मख'नो गोनांदि बे सोलोंसालियाव साख्रिनिल' नङा बेयाव MBA आरो सैनिक स्कुल बायदियाव एडमिशननि थाखाय एन्ट्रेन्स होनो थाखायबो सोलोंथाइ लानो हागोन बे सोलोंसालियाव गाहाम थाखो खथानि सुबिदा दं आरो सम मथे नोंथांनि सोलोंथाइखौ बे सोलोंसालियाव होनाय जागोन बेखौबो मिथिनांगोन दि बे एडुकेट पइन्टआव सोलोंथाइ लानानै बावैसो 2021-22 इं मायथाइनि एसएससि जिडिनि आनजादाव गासै 11 सा सोलोंसाफोरा उथ्रिसारनो हादों बारा नङा गासै 15,000 रांजोंनो नोंथाङा बे सोलोंसालियाव 6 दानसिम सोलोंथाइखौ लानो हागोन बे सोलोंसालिया क'क्राझार बरपेटा रड गवालपारा आरो बङाइगावआवबो दं क'क्राझाराव सोलोंथाइ लानो गोसो गुदुं जानाय सुबुंफोरा 70020261133 9101 536360 70020261133 9101536360